खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। सास्नि दाखाथिनि हान्जाखौ पुलिसा हमदों। थांनाय 23 फेब्रुआरियाव क'क्राझार तितागुरिनि NRL पेट्रल पाम्पनिफ्राय हाथियार दिन्थिना रां लुथिना लांनाय जाथायजों लोब्बा थानाय सास्नि दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय। हमजानाय सास्नि दायनिगिरिफोरखौ 27 बोसोर बैसोनि फैलाव बसुमतारी, 27 बोसोर बैसोनि सानखां बसुमतारी, हिरत बसुमतारी, 27 बोसोर बैसोनि सानसु बसुमतारी, 26 बोसोर बैसोनि इरागदाव ब्रह्म, 25 बोसोर बैसोनि दिलीप मुर्मु आरो 27 बोसोर बैसोनि माइकेल मरान्डी होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसा बिसोरनिफ्राय गंसे 7.56 mm पिस्तल, गरनै गोथां गुलि, गंसे पालसार बाइक, गंसे हेलमेट, मोनसे जिन्स पेन्ट, 19,000 रां आरो मोनसे जेकेट बोखांनो हायो। नगाव आरो मरिगाव जिल्लानि 10 सुबुंफोरखौ पाकिस्तान एजेन्टनि जानानै खामानि मावनायनि दायाव पुलिसा हमदों। पाकिस्ताननि एजेन्टनो भारतनि मबाइल सिम कार्ड जगायना होग्रा 10 सुबुंफोरखौ पुलिसा हमदों। बे 10 पाकिस्तान एजेन्टनि जानानै खामानि मावग्राफोरखौ नगाव जिल्लानि गोबां पुलिस बिबानगिरि, एडिशनेल SP आरो SDPO कालियाबरनि दैदेननाय पुलिसनि हान्जाया गोख्रों संदाननायनि गेजेरजों नगाव आरो मरिगाव जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय हमनो हायो। पुलिसा बिसोरनिफ्राय गासै 132 सिम कार्ड आरो गं 18 मबाइल फन बोखांनो हायो। दासान्दि बिसोरखौ पुलिसा सोंनाय फिननाय खालामगासिनो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै मुलुगनां आइजो सान। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मिरु UPPL आइजो गांखंआ दिनै 8 मार्च थामहिनबा मुलुगनां आइजो सान फालियो। हाबाफारि बादियै फिरफिला बिरहोयो UPPL आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ। मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो किरण बर'आ आरो गोजोन आरो उदांनि फारौखौ बिरहोजेनो UPPL आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि बिना गयारिया। बे हाबाफारियाव BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लायो। बेबादिनो गसाइगावआव BPF हान्जानि आइजो दालाया मुलुगनां आइजो सानखौ BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि बिथोन बादियै फालिदों। बे हाबाफारियाव प्राक्ति ब्रह्मआ बाहागो लानानै बुङो दि BPFनि आइजो दालाया गोख्रों जानानै दं, सरकारखौ लाबोफिननो नाजाबाय थादों। BPFनि सरकारा फैफिनगोनबो होनना बुंथियो। थांनाय माखासे सान सिगां उदालगुरि जिल्लानि दैफांखुथियाव जानाय इनकाउन्टाराव जिउ गोमानाय दिम्बेश्वर मोसाहारिनि गोथै देहाया 12 सान जालांबाय, नाथाय दिनैसिमबो न'खराव मोनफैयाखै। जाहोनाव न'खरनि सोद्रोमाफोरा राहा गैयै जानांदों। मख'नो गोनांदि पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ गोमानाय सुबुंखौ केनाराम बर' होनना न'खर फोलेरा फबना दोनहैदोंमोन। नाथाय दिम्बेश्वर मोसाहारिनि न'खर फोलेरा बे गोथै देहाखौ केनारामनि नङा दिम्बेश्वरनिसो होनना दाबि खालामनायाव गोथै देहाखौ जावखांना DNA टेस्ट खालामनो अरांनिफ्राय गुवाहाटी मेडिकेल कलेजसिम लांनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम पुलिसा DNA टेस्ट खालामना बे गोथै देहाया सोरनिमार फोरमायना होयैयाव दिम्बेश्वरनि न'खरा गोबां दुखुआव दं एबा दिनैसिमबो गोथै देहाखौ नेनानै दं न'खरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।